नै खनसेबाव आरोबाव खामजारि खामानि কি লাগে ভাইটি এতিয়া ভাঙা চিঙা কি কৰিব এইটো বেচায়া কি করব হা গরবাড়ি চালাইবা নাকি বেচায়া এইদিকে নাই রে আজকা নাই এইদিকে খতম बे खुमब्रा फिथाइखौ नुब्ला खानो लुबैगोन ना लुबैया ओमफ्राय बे हाग्रायाखौ ना नैबे बिथाङा होख्लायजोबथारसिगोन दिनैहाय उफाय गैया जेरावबो खामानि गैया दंब्लाबो गैया मावनो थांला ओमफ्राय अफो फंबाय नों मा मावनो नागिरदों कारेन्ट बानायनो नागिरदों गस्ला गानबावालै बे न'आव दिनै दाखालि हाबफैदों ओमफ्राय कारेन्टआ फिटिं जायाखै ओमफ्राय आं आरो नैबेखौ एसे दिनै होख्लायथारनोसै एसे माने एसे खामानि मावनो लुबैदोंना दिनै मा बहाय दोननांगौ जाखोरा दोननोबो जायगा मोना नै बहायसो दोननांसिगोन दान्दिसे सम बिदि जानांगौ ना खामानि मावनो खुगायाव बुंबालाय गोरलैथार आर चेनेला खनसे होनदोंमोन दे सोरखौबा खामानि मावनिसैलै बे हाग्राखौ दानस्रायजोबनोसै होनना बुंदोंमोन खिन्थु मावनायाव बिराद थान प्रेक्टिकेला बिराद गोरा थिउरियाबा हले गोरलैथार ने एसे नायलांबाव हाब माथो बुंनांगौ दंबा नै बिजों होख्लायगोन बियो बिदिनो थाथोंसैलै खामानि माने बेखौ आद्रा खिद्रा जानो हानाखैरा लाबोदोंसो पेट्रल ढालिनानै बेखौ मारिनानै होगोन नामा मा लांफैदो थाव नामा मिस्ट्रि कुटि जाइस गोदोनिफ्राय जों भुटान हाग्रायाव बेफोरबायदि खामानि मावबाय थानाय मोनबा ना बिराद मोजां जागौमोन ओमफ्राय नैबे खन्द'सेखौ बे हाग्रा ना बियो बेखौ प्लास्टिक बनानै बुथारजोबगोन आं बेखौ सालाखौ आइदि हा गोलोमसावदों थ' बिदिब्ला नोंथांमोननो खामानि मावनायखौ एसे स्टार्ट खालामनोसै ओरैबायदि माबा खालामो नैबे दंबावो आरोबाव बे दंबावो लगाथ' इम्परटेन्ट नङाना ओरैबो दङ एसे बेफोरखौ फोसाबबावनांगौ बेफोरबायदि एसे एनै फोसाबबावनांगौ दं बे कम्पाउन्डखौ क्लिन खालामजोबनांगौ जागोन बियो ओमफ्राय नैबे फारसेजों एसे कम्पाउन्ड दङ बेखौबो दामनांगौ जागोन बेफोर एभ्रिथिं गुड जाजोबगोन नङाबा अके जाजोबगोन मोनथिबाय क्लिन नङाब्ला थाम्फैजों पानिशमेन्ट थ' बिदिब्ला लोगोफोर ब्लगाखौ बारा गोबाव दोनबाय थाया सुरु खालामबाय थानायसै स्टार्ट अफ'आ मा खालामदों जों बेखौ नायलायनोसै एसे अफ' मा खालामबाय थादोंब्रा नोंलाय बेखौनो नागिरलागासिनो बैयाव दोन्दोंमोनब्रा मैया कारेन्टखौथ' नों दिनै कमप्लिट खालामगोन जाहैबाय नामा बे कारेन्टखौ मोजां बानायनो हायो मैया मोनायावहाय मोनानायखाय बियो थिग मतन खालामनो हायाखै सानफा खामानि मावबाय मेंबायबो ना ओंखायनो आं बुंनो दोन्दोलै दोन्दो होननानै मावहोआसै आं बिहावसो आंनि ओमफ्राय नै आं बिसिबसे सानैबो बै समनि नेपालाव लानायमोन बियो हेट माथो ओरैबायदि लाबानो जायो दा नै बिदि नै
खोन्थाबायलै लोगोफोर फट'खौहाय बिनि अनगायैथ' आरो माथो खोन्थाबावनो हानाय बिनि बाराथ' खोन्थानो हानाय नंला नङा होमबा बेवहाय मा दङ बहुत माबा माबि बुस्थु दङ लहा लाखुथि ओमफ्राय आंनोथ' नैबेहाय अस्त्र'आनो दङ ओमफ्राय लेखा माबा माबि लेखा दङ बेवहाय अक्सफर्ड मौतुं लेखा दं ना ओमफ्राय नै बायदिसिना लेखा दं आरोखि बेवहाय ओमफ्राय बे सोरनिथ' माबा इसोरनि माबा दङ ओमफ्राय आरो मा लेखा दं बेवहायलाय नै उदांस्रि एक्सन टिभिफोरनि लेखामोन बे बानायदोंमोन बिराद लेखा दंमोन माहाय थाजोबोथाय लेखा बायदिसिना दंमोन ट्राइबेल लेन्ड माबानि लेखाफोरा दंलाजोबो आरोखि बिदि गथ' सासे दं नायो बेफोरबायदि आरोखि नायो लोगोफोर आं एसे मा होनना बुङो लोगोफोर माने एसे नोंसोरनो शेयार खालामनो आरोखि दिनैहाय जेबो गुरुत्तपुर्ण गैखाया ब्लगाथ' आरो ब्लगानोसै नङा होमबा थ' बिदिब्ला नायलांबाय था दे राव ओंखाराखै मेंबाय ओमफ्राय जेब्ला आर्मिफोरजों गावजायोना पुलिसफोरजों होसो गावजायो ओरैबायदि गजोबो आरो बबे दंफां मुरा बबे बेन्दों रोदा जेबो लाखिनो हाया ओरैबायदि जायोना औ सौसिजोबलाङो ओंखायनो दिनै सिखा खंखाइजों आं दावहा नायदों एसे नायलांबाय था दे ओरैबायदि नायफैदो दाना नैबे सिखा खंखायानो ना देन्जार बे ओरैबायदि एलएमजि गावोब्ला बिराद बोयो ओमफ्राय सिखा खंखाया बिदि ओरैबायदि बोलो होनांगौ जायो ओरैबायदि मेंखायो मेंनायखौ आरो जाबावसो खुमब्रायाथ' खुमब्रा नै दोलाबावबायसो बेखौ माजों रुना जानांगौ अमा आथिं थोंसे गिदिर गोदाना थोंसेल' नङा थोंनैजों ओमफ्राय बेखौ मोनथामल' पिस खालामनांगौ बिगुरखौ रेबनानै ओमफ्राय बिनि टेस्टखौ नायदो आरो मा बे गोजा बारो फुलजों खोथा गैया नैबे होथारलाङो जालाबजोबलाङो माबाखौबो एसे लाजागोन ना बेखौबो हाग्राखौ दानो ओरैबायदि माबा जाखायो बेबो जोबोर मेंबाय नै गथ'आ होनना बुंनो हायो नोगोद मेंखाबाय आरोखि मेंनाया बिनि नामा जों सिनाया बेखौ लाजिदों ना नै बिथाङा बेगम मोखां खोबसे खारबाय लाजिबाय बेयाव गथ'आ नामा बेवाय लाजिबाय बेवायसोलै बिराद हेल्पफुल बेवाया केमेरा हमना होदों बबेखौ बे खुमब्राखौ दा माबाजों जानांगौ खुमब्रा गोखै दाउला खासि हाब बेखौ दाबावसै बेखौ माजों लागायगोन खुमब्रा दे औरा गैखाया गोरलैसो थाइसे ओमफ्राय बे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा जाखांबा बबाय दां बिनिखौ ने जाखांबाय खनसे माने ओइ जासिगोनलै बेखौ दाना बे बेखौ प्लास्टिक बबानो थैगोन बियो आइथि हा सु दं नोगो प्लास्टिक खोबनो बेखौ एसे फोसाबबावनांगोन बे सानि बे हाग्रा बे माबानायखौ बोस्रोदला जोबनोसैलै हा राननायालाय रानगोन बियो खामानि मावनाया बिराद मेङो बोलो नांगौ ओमफ्राय जायफ्रा हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा बेस्रा बिसोरखौ अननांगौ ओमफ्राय जोंथ' बोसोरावसो खनसे मावो नालाय
गोलोमदै गनायनि मावनांगौ ओमफ्राय जायफ्रा दैलि खामानि मावो बिसोरजों बार्गेनिं खालामनो नाङा जेनेबा दे 400 बिदोंना बेखौ 400खौ गिदिर साननो नाङा 500 बिदों बेखौ गिदिर साननो नाङा खिन्थु खामानि मावनायफ्राना ओरैबायदि बोलो नांगौ ओमफ्राय जों खामानि मावाना ओमफ्राय थोद मा 500 थाखा बियोब्रा होननानै बुङो बे नङा एक्चुअलि बे जानो नाङा जा बिदों 1000 बिदों बेखौ होनांगौ बेबो नङा खिन्थु जायगायाव माबायदि सोलिदों बेखौ होनांगौ आरोखि थ' चलो नायलांबाय थाबावनोसै दान्दिसेबाव ना मा नैबेजों एसे होनांसिगोन ना बिबारा गोमो गोमो जोगोनार बिजौ रुना जागोन बे अख्रिनि खायद' जागोन बे आंनि लोगोफोर ब्लगखौ आं फोजोबनायसै ओमफ्राय जा मेंबायबो ओमफ्राय मोदोमा मानजोब्बाय हाखाला खेखेब खाखाब मोनजोब्बाय आथिंफोरा ओरैबायदि जारलाखा ओमफ्राय फेनेल थेनेल सारबाय माबा खालामबाय कारेन्ट फिटिं खालामग्राया खालामगासिनो दङ दैनि बियो एबारनिया फ्रिजनि दा बियो एसेल'सो बांद्राय माबा नंखा बियो नंनायालाय ओमफ्राय दा जोङो बेखिनियावनो ब्लगखौ दोनथ'नोसै बाय बाय